बादारि फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां सिखोना जाहाराव सुबुंनि आगान सुंद' सावथुनखौ दिनै चिरां काजलगाव फरेस्ट डिभिजननि DFO कुनजन बसुमतारीनि आखाइजों बेखेवबाय। बे हाबाफारियाव DFO कुनजन बसुमतारीजों लोगोसे रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार आरो सिखोना जाहाराव सुबुंनि आगान सुंद' सावथुनाव फाव खालामगिरि फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोराबो बाहागो लाफानानै मेहेरगोनाङै बेखेवलाङो। रायजो राजाफोरखौ गोजौआव मख'नाय बादारि फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नायनो थाखाय बयखौबो खावलायहरो बिपुल मुसाहारिया। बादारि फिल्म प्रडाक्शननि दिहुननाय सिखोना जाहाराव सुबुंनि आगान बे फिल्मखौ बेखेवनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बे फिल्मा स्पेसियेलि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ डेडिकेट खालामनानै बानायनाय होननानै आं सानो आरो बे फिल्मनि गेजेरजों जोंनि हाग्रा एवस्रांनानै थाहैनाय हादानाव थाहैनाय रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो हागोन होननानै आं सानो मिजिंथियो। दा दिनैनि बे बादारि फिल्म प्रडाक्शना आरोबाव बिनिफ्राय साबसिन हामसिनै जाहाथे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ डेडिकेट खालामनानै आरो गोदान फिल्म दिहुनबावनो हाथों होननानै आं बिथांमोनखौ आशीर्बाद होयो। दिनैनि बे फिल्म प्रडाक्शननि बेखेवनायनि हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै थानानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। अहम प्रसन्नः अस्मि अद्य चलचित्रम उद्घाटन अभिकरणम। थैंक यू, धन्यवाद। नंगौ, आंनो बे फिल्मखौ आङो लिरदों आरो आङो दिहुनदों। थांखिया बेनो जोंनि सिखोना जाहार जेनाखि बर'नि हिस्ट'रिकेल आरो बर'नि मोनसे नेरसोन बे दिनै लासै लासैनो जोबलांनो हमदों। बेनि थाखायनो आङो मोनसे एवारनेस होनाय बादि हाबाफारि लानानै बे फिल्मखौ बानायदोंमोन। आङो फुल मुभि बानायनो नागिरदोंमोन, नाथाय एसे फाइनान्सियेल एसे उसुबिदानि थाखाय आरो बे फिल्मा गोबां फाइनान्सनि गोनांथि जागोन फुल मुभि बानायब्ला बेबायदि होननानै आङो सर्ट मुभियावनो एसे जाहाथे एवारनेस जायो होननानै आं बानायदों। जाहाथे बैफोर जायनाखि इलिगेल माइग्रेन्ट एबा दंफां सिखाव बा हाग्रा दानस्रांग्रा बिथांमोनहा जाहाथे नायनानै एसे बुजियो आरो जोंनि फरेस्टखौ बासायो, बेखिनिखौ आं आसा खालामनानै बे फिल्मखौ आं रिलिज होनाय जादों। रायजो राजा बबाव नुनो मोनगोन? रायजो राजाफ्रा आंनि बादारि फिल्म प्रडाक्शन मोनसे इउटुब चेनेल दं, आंनि मेसेजनिनो बे इउटुब चेनेला। बिथांमोनहा बेयाव सार्च खालामनानै नायबानो मोनगोन आरो बिथांमोनहा जुदि अनोब्ला मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानांगोन, बेखिनिखौ आं खावलायबाय।